अभियान नासिदिनो चिनी बाइक रैली लाइटो गुरी माथा दिप्रा मोथानि बेजा गुरी माथा CWF जों दिनै स्कुटि बा बाइक रैली था चिनी गुरी रगबो सिंगो कमिया जों मानो उनिनो जों दिनै यो डक्टर खालायना थाखा बाइक रैली खालाय थाखा जों गुरी रगबो खालायन हिनि वानसुगै जों दिनै स्कुटि बा बाइक रैली खालायना थाखा दिनै अरबो जतनो खास सांगिनो फाइलायजा स्कुटि रैली खालायनानि बागिनाय दिनै गोबाग्रानि जे डिमान्ड दिप्रा लेन न तुइनो जों गुरी रगबो खाजाखाय फाइलायजा दिप्रा लेन ग्रेटार दिप्रा लेन मानानि नांनाय ग्रेटार दिप्रा लेननि आन्दोलन साबिनो जों दिनै बिस्तांनि दिल्ली अभियान दिनै दिल्ली अभियान तो ग्रेटार दिप्रा लेन तुइनो ग्रेटार दिप्रा लेन तुइनो दिनैबो जों दिनै स्कुटि बा बाइक रैली खालायनो थांगिगोन Greta tipalen maro nai ay ke chuba chole nai ay ke chuba chole nai diprasa ayo lokthung diprasa ayo lokthung dini matai no maro nai dini matai no maro nai ay ke chuba chole nai Honey, no